दिनैनि बे बिजनी डिस्ट्रिक्ट यूथ बीपीएफ नि मोनसे जुथुमा जाना थाङो। बेवहाय बीपीएफ आ माबायदि पार्टीखौ स्ट्रं खालामलांगोन बिनि गोनां खोथाफोरखौ रायज्लायनाय जायो। आरो दिनैनि बे समावहाय नोंथांमोननि रायजोनि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरदों, गोबां सोंनाय फिननाय जाबाय थादों। बिथांमोना सोंदों जे नोंथाङा दिल्लीयाव सासे बीजेपी नि दैदेनगिरि बिथाङा 1500 कोटी बीटीसी आव बा बिटिआर नामाव हरनायनि खोथाखौ नोंथाङा मानो बुङाखै, एक्स एनडीबी फोरा साख्रि मोननायनि खोथाखौ मानो बुङाखै, बिब्दि सोंदों। आरो दा नोंथाङा बुंनाय बायदिनो दा आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे लेखाखौ आं होनो नागिरदों। जोंहा भारतनि प्रधानमंत्री मानगोनां नरेंद्र मोदी सार बिथाङा थांनाय नभेम्बरनि 15 नभेम्बराव मोनसे खोथा बुंदोंमोन, बिटिआर नि मुङै 1500 करोड़ बिटिआर हरनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदों। नंगौ, बिथाङा सैथो खोथाखौनो बुंदों। जोङो नुदों बीटीसी नि बाजेटआव बा बिटिआर नि बा बीटीसी नि एसेम्बलियाव जों मोनसे बाजेटखौ नुनो मोनदों। नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनाय जागोन। 2020 आरो 21 मायथाइयाव गमामायैनो बिटिआर एकर्डनि मुङै 250 करोड़ बाजेटआव हमनाय जादों। बे लेखाखौ नोंथांमोननो होगोन। बेयो जाबाय 2020 आरो 21 मायथाइयाव 250 करोड़ हमनाय जादों। आरो बियो मुङा जाहैबाय मेटसिं CR2 बडो पीस एकर्ड। 2020 मायथाइ एकर्ड जानायनि मुङाव बाजेटआव स्टेट आरो सेंट्रेला 225 करोड़ हमदों। नाथाय बे फैसाखौ 2020 आरो 21 मायथाइयाव बाहायनो हायैयाव आरो 21 बोसोरसिम 21 मायथाइयाव बिसोर बेखौ माबा खालामनाय यूज खालामनो हायाखै। आरो फिन बिथांमोना 21 आरो 22 2021 आरो 22 आरोबाव 200 करोड़ बिथांमोना बाजेटआव हमदों। बेखौबो बिथांमोना बाहायनो हायाखै। खोथाया सैथो, बिथांमोना बाजेटआव हमदोंमोन। मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बाहायनो हायाखै। बाहायनो हायैनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ बीटीसी आव डेभलपनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि मुङै जे मावनो हायाखै। पैसाটো बाजेट धरेছিল বুলি কৈছো। ইয়াতে বাজেটৰ লিখা আছে 2020 চনৰ 20 আৰু 21 চনৰ মানে মেটচিং CR2 বডো পিস একর্ড মানে 2020 চনৰ যে একর্ড হৈছিল, ইয়াৰ নামত বাজেট ধৰিছে 250 কरोड़। কিন্তু তেখেতসকলে ইউজ কৰিব পৰা নাই, ইউটিলাইজ কৰিব পৰা নাই। ইউটিলাইজ কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে আকৌ আৰু 2021 আৰু 22 চনৰ তেখেতসকলে আৰু 22 দৰ ৰাখিছে। तथापि आरो यूज करियो पारा नाय। दा बेखौनो बुंदों रायजो राजा गोनो गोथो जादों। फैसाखौ हमदोंमोन, बाजेटआव होदोंमोन, नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहायनो हायाखै। दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जोंहा नरेंद्र मोदी सार बिथाङा बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मुङाव गोबां एक्स एनडीबी फोरा साख्रि मोनजोब्बाय होननानै बुंदों। नाथाय बिथांमोन आखाइ खबदों दे। बिटिआर एकर्डनि मुङाव 400 निबो बारा एक्स एनडीबी फोरा साख्रि मोनबाय। देसिम मारि साकसन दे देखुन ভালো নেছে না, এজন্য চাকরি পোৱা নাই। বিটিআর एकर्डनि मुङाव 1500 करोड़ फैसा हरबाय, नाथाय फैसा फैयाखै। देसिम मारसुन ভালো নেছে না, কিন্তু फैसा পোৱা নাই। बाजेटआव दङमोन 0, अब्ला नाय आखाइ खबनो जोंनि लिडारा स्टेजआव हायो, नाथाय बेयाव जेबो गैया। याते एको नाय 1500 कोटी पठायजों लोगोसे हातताली मारिसे पुरा रायजोफोरा हान्ति पाइसे। स्टेजआव थकाबिलाखौ কৈছে